हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदो क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे एलजेब्रानि गोरलै सर्ट ट्रिक लानानै फैलायबाय। बिराद गोरलै, आंबो बिराद गोरलै मोनदों आरो जोबोद मोजां मोनदों। ट्रिकआ बिराद मोजां। नोंथांमोनहा गावनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो मोनसे खोथाखौ आं सिगाङावनो बुंखादों, जावले जावले बुंबाय थागोन। फरायसाफोरा जाहाथे स्कुलाव फरायनाय, कलेजाव फरायनाय फरायसाफोरा जाहाथे बे ट्रिकखौ जाहाथे स्कुलाव बाहाया, नङाबा बेनि थाखाय नाम्बार मोननाय नङा एबा फोरोंगिरिफोरा बेनि थाखाय नाम्बारखौ होनाय नङा। गतिके फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरा बे भिडिअनिफ्राय गोजानाव था आरो नायोब्लाबो जाहाथे बेखौ स्कुलाव बाहाया, बे फर्मुलाखौ स्कुलाव बाहाया बेखौनो खावलायबाय। मानोना बेखौ सर्ट ट्रिकसो लाबोनाय जादों। बियो साख्रिनि इन्टारभिउ आरो गुबुन गुबुन एन्ट्रान्स एग्जाम होग्राफोरनि थाखायसो, जेराव अपसनेल एन्सारफोर थायो। बेबायदि अपसनेल एन्सारफोरनि थाखायसो बेखौ बानायनाय जादों। मेथ्सआ जाहैबाय नैबे एलजेब्रानि जोबोद गोरलै। कुइसनाव दङ, जुदि एक्स वाइ नि माना 12 जायोब्ला आरो एक्स स्क्वायर प्लास वाइ स्क्वायर इकुवेल टु मा जायो 25 जायोब्ला, अब्ला एक्स प्लास वाइ नि माना बेसेबां जागोन होननानै बुंदों। बेयाव जोङो थोंजोङै नायबानो नुखायो। खालि जोङो बेखौ गोसोआव लाग्रोनांगौ मा एक्स वाइ नि माना जुदि 12 जायोब्ला, माने एक्सजों वाइजों सानजाबनानै जुदि 12 मोनोब्ला, मा सानजाबनानै एक्सजों वाइजों 12 मोनो जों बेखौ नायग्रोनांगौ फार्स्टआव। ओमफ्राय बेनि उनाव बे नों सानजाबनानै माजों नों सानजाबनानै 12 मोनखो, बै सानजाबनायफोरखौ स्कुवेर खालामनानै प्लास खालामोब्ला नैबे 25खौ मोनो ना मोना बेखौ नायग्रोनांगौ जोङो। बेखौ नायखांनायनि उनाव बेनि माना बेसेबां जायगोन, नैबेखौ वाइ प्लास एक्स प्लास वाइ बेखौ दाजाबबानो नैबेनि गुबै एन्सारा मोनगोन आरोखि। माने जों माखौ नायनो हायो, 12खौ जों माजों सानजाबनानै 12 मोनगोन जों बेखौ नायदो। दानिया फार्स्टआव गिबियाव मोननो हायो जोङो, जेनेबा 3 इन्टु मा जागोन 3 इन्टु 4 इकुवेल टु 12 जागोन। आरो बिनि अनगायैबो जों मा खालामनो हायो, 2 इन्टु 6 इकुवेल टु 12 जागोन। बबे मोनसे बे जागोन ना नैबेखौ नायग्रोनांगौ जोङो। दाना नैबे वाइनि मानखौ जोङो 3 हमोब्ला, एक्सनि मानखौ जोङो 3 हमोब्ला, वाइनि मानखौ जोङो 4 हमोब्ला, दाना बेखौ स्कुवेर खालामोब्ला बेसेबां जागोन। स्कुवेर जुदि खालामोब्ला मा जागोन जों नायदो। 3 स्कुवेर खालामोब्ला मा जागोन 9, 4 स्कुवेर खालामोब्ला मा जागोन 16 प्लास 9 बेसेबां जायो जों बेखौ नायनांगौ। वाइनि माना 3 जाबाय नालाय, एक्सनि माना 3 जाबाय नालाय, वाइनि माना 4 जाबाय नालाय, दा बेखौ स्कुवेर खालामोब्ला 9 जागोन आरो 4खौ स्कुवेर खालामोब्ला 16 जागोन। 16 दाना बेयाव प्लास नालाय, स्कुवेर खालामनानै प्लास खालामोब्ला बेसेबां जागोन जों बेखौ नायनांगौ। 16 प्लास 9 बेसेबां जायो, निसय बेयाव जोङो 25 मोननो हायो। अब्ला बे ट्रिकआनो जागोन। माखौ मोनखो जोङो मिलायबाय, 3 आरो 4खौ जोङो स्कुवेर खालामनानै प्लास खालामनानै 25 मोनबाय। अब्ला मा होनदों, अब्ला एक्स आरो वाइ, थोंजों एक्स आरो वाइ, एक्सनि माना बेसेबांमोन 3, वाइनि माना बेसेबांमोन 4। अब्ला बिनि गुबै एन्सारा मा जागोन जोङो नायदो, 3 प्लास 4 माने एक्स प्लास वाइ। बिनि गुबै एन्सारा मा जागोन 7, नङा होमबा। 3 प्लास 4 7, बिनि राइट एन्सारा जाहैबाय नैबे। जोङो सेकेन्डनिखौ नायब्ला रोखासिन जागोन। सेकेन्डनियाव नैबेबायदि दङ, नै नाम्बाराव, जुदि ए स्कुवेर माइनास बि किउ इकुवेल टु 17 जायोब्ला आरो ए बि इकुवेल टु 10 जायोब्ला, अब्ला ए माइनास बि नि माना बेसेबां जागोन, बेबायदि होननाय जादों। माने दहाय बुंनाय बायदि जोङो बेयाव गुबैयाव सिगाङाव जों माखौ नायग्रोनांगौ, ए आरो ए बिनि माना 10 जायोब्ला ए नि मानखौ बेसेबां हमोब्ला बि नि मानखौ बेसेबां हमोब्ला जोङो गासै 10 मोनगोन, इन्टु खालामनानै सानजाबनानै। आरो बे सानजाबनानै जा मोननाय, माजों सानजाबनानै मोनदों बेखौ जुदि स्कुवेर खालामोब्ला, बि किउब खालामोब्ला आरो मोननैजों जुदि दानख'लायोब्ला 17 मोननांगौ। बे मोननैखौ जोङो खालामनानै नायग्रोनांगौ। माब्रै खालामगोन जोङो नायदो। आं गुबैयाव नैबेखौ खालामग्रोनांगौ,
आं बेखौ खालामग्रोनोसै जेनेबा ए बि 10 मोननांगौ आं मा हमगोन अब्ला 10 मोननो थाखाय आं मा खालामनांगोन आं बेयाव 5 होनोसै जेनेबा 2 होनोसै 5 जों 2 जों सानजाब्ला आं मा 10 मोनगोन बेथ' मोनबाय दे 5 जों 2 जों सानजाबोब्ला 10 मोनबाय आं बेखौ नाथाय नैबेयाव a स्क्वायर आरो b किउब मोननै खालामनानै आरो दानख'नानै मोननैनि गेजेराव दानख'नानै 17 मोनो ना मोना नायग्रोनोसै अब्ला जों मोनबाय a नि माना बेयाव 5 आरो b नि माना 2 किउब होमबानि बेयाव मा दंमोन a खौ स्क्वायर खालामनांगौ एबा 5 खौ मा होनो स्क्वायर खालामनांगौ आरो मोनसेया मामोन b आ मामोन b खौ जोङो किउब खालामनांगौ एबा 2 खौ जोङो किउब खालामनांगौ 2 खौ किउब खालामबा बेसेबां मोनो जों नायदो 5 खौ स्क्वायर खालामोब्ला 5 सानजाबबा 25 माइनास दङमोन नैबे माइनास नालाय माइनास होबाय आरो b खौ जुदि किउब खालामोब्ला बेसेबां मोनगोन 8 अब्ला 25 निफ्राय 8 थाङोब्ला 17 नंगौ मिलायबाय बियो डेट मिन्स मा होनो a नि मानखौ जों 5 मोनबाय आरो b नि मानखौ जोङो बेसेबां मोनखो 2 मोनबाय अब्ला मा होनदों कुइसना नायदो अब्ला a माइनास b नि माना बेसेबां जागोन होननानै बुंदों a माइनास b नि माना बेसेबां जागोन होनदों जों अब्ला a नि मानखौ बेसेबां मोनखोमोन 5 माइनास नालाय माइनास फैबाय आरो 2 नि मानखौ बेसेबां मोनदोंमोन जोङो b नि मानखौ 2 मोनदोंमोन अब्ला मोननैखौ दानख'योब्ला बेयाव दानख'नाय नालाय दानख'योब्ला बेसेबां मोनगोन 3 मोनगोन अब्ला बेनि गुबै एन्सारा नैबे 3 जाहैगोन बेनि गुबै एन्सार गथिखे बे जोबोद मोजां ट्रिक नोंथांमोना जाहाथे बे ट्रिकखौ बाहायगोन